खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 11 फेब्रुवारि 2023 बारायजाबे सुनिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव सानै मानसिफोरा हस्पिटालाव फैनाय बेरामिखौ नंखाय थगायनानै मेडिकेल टेस्ट खालामनांगोन होननानै थगाय थसि खालामनानै रां लानायनि जाहोनाव सानैबो फाङाखर पुलिसजों एरेस्ट खालामजादों आरो बिसोरो बेरामिनिफ्राय नंखाय टेस्टनि थाखाय 10,000 रांखौ लानाय जादोंमोन। गिथाव बाथाव बम ब्लास्ट जादों। बे गिथाव बाथाव बम ब्लास्ट जानायाव सासे सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। इन्ड'-म्यानमार बर्डारनि साखाथियाव थरनै बमा बेरनानै सासे मानसिया जिउ गोमादों आरो बे जाथाया म्यानमार हादोरनि सिङाव जादोंमोन, अदेबानि मणिपुरनि साखाथियाव जादोंमोन। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव सासे हिनजावसा गथ'आ जायगायावनो जिउ गोमादों। उत्तर प्रदेश रायजोनि डाटागन्ज ओनसोलाव सासे 9 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'आ फरायसालियाव थांबाय थानाय समावनो गंसे स्पिडआव खारनाय ट्राकजों सौथार जानानै जायगायावनो जिउ गोमादों। थैनाय हिनजावसा गथ'नि मुङा जाबाय हुसनारा। उनाव जाथायखौ खालामग्रा दायनिगिरि ट्राक ड्राइभारा जाथायखौ खालामखांनानै खारखोमालांदों। बे समाव ट्राक ड्राइभारखौ नागिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ। प्रमद बर' बिथांनि सोरखारा नेमखान्थि सिफायनानै नेमखान्थिखौ मिथियाबालासिनो ब्रिटिशनि रांफोरखौ जानला मेनला बाहायगासिनो दं होननानै ब्रिटिशनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रा मैलारि बिथाङा फोरमायदों। लोगोसे बारग' MLA हितेश बसुमतारी बिथांनि नखराव मोननाय हाथियारा प्रमद बर'निसो होननानै रोखा बुंथिदों। बिथाङा मा बुंखो बेखौ खोनासंदो। মোৰ অডিট কেতিয়াবাই শেষ। বিৰাট আৰামত আমাৰ দিছপুৰ বা BTC এছেম্বলিত আমাৰ পাছ হৈ গ'ল। ইয়াত আৰু কিবা ফাদিল কথা নাহে। এতিয়া কিন্তু প্ৰমদ বড়োৰ 2 বছৰ 2.5 বছৰ 3 বছৰ হ'ল। ইয়াৰ অডিটটো এজিটো এতিয়াও আৰম্ভ কৰা নাই। এই আৰম্ভ কৰিব তাৰমানে হিচাপ কিতাপ এতিয়াও দিব পৰা নাই। সেইকাৰণে অডিটটো আৰম্ভ হোৱা নাই। অডিট আৰম্ভ হ'লে তাৰ ধৰা খোৱাটো কম্পালচাৰী। তাৰমানে নিয়ম নীতি আছে পইচা ব্যৱহাৰ কৰা। সেইটো মই যিটো দেখিছোঁ বহুত নিয়ম নীতি নাজানাকৈ বা নিয়ম নীতি ভাঙি পেলাই সেই পইচাবিলাক ইউজ কৰিছে। এটা প্ৰশ্ন যে আপোনাৰ সতীৰ্থ এটা সময়ৰ হিতেশ বসুমতাৰী ঘৰত অস্ত্ৰ উদ্ধাৰ হ'লে তাৰপিছত সেইটোতো প্ৰমদ বড়োৱে কৰিছে। সেইটো প্ৰমদ বড়োৰ অস্ত্ৰ হয়। প্ৰমদ বড়োৱে পুলিচৰ হাতত দি পেলাই প্ৰমদ বড়োৰ অস্ত্ৰ হয়। এইটো প্ৰমদ বড়োৱে পুলিচক লগাই পেলাই সেইটো কৰাই দিছে। প্ৰমদ বড়ো বাৰম্বাৰ কৈ থাকে যে যেতিয়া BTCত BPF আছিলে তেতিয়া অবৈধ অস্ত্ৰ আছিলে, কিন্তু এতিয়াও কিন্তু দেখা গৈছে UPPL থকাতে কিন্তু BTCত অবৈধ অস্ত্ৰ ওলাই আছে। আপুনি এই সন্দৰ্ভত আপোনাৰ প্ৰতিক্ৰিয়া কি হ'ব? এই বস্তুটো প্ৰমদ বড়োৰ আছিল কৈছে না মই। প্ৰমদ বড়োৱে পুলিচৰ হাতত দি পেলাই হিতেশক এনেকুৱা সজাই পেলাই ধৰাই দিছে। এইটো আমাৰ অস্ত্ৰ নহয়। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।